गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम गोजोन हामलायथि बावहरबाय। नैबे जोङो दा जोंनि 1 नं सान्तिपुर गेलेग्रा फोथाराव जोंनि गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो जोङो खुंनो लादों। 5, 6, 7 मायथाइयाव 2024 मायथाइयाव दा जोङो बे हाबाफारिखौ दिनै जोङो सेथि हाबाफारि हिसाबैबाबो जोङो लानानै जोङो जिल्लाखौ जोङो थान्दै मेलखौ खुंफुंहरबाय आरो लोगोसेनो जोङो गाबोननिफ्राय जोङो जोंनि बे बादा बेखेवनायजों लोगोसे जोंहा मुंख्लं खाम्फा बेखेवनायबो दङ। बेबायदिनो गोबां जोंहा जौस्रां बेखेवनायबो दङ आरो जोङो जाय सुबुंफोरखौ हांख्रायहरदों बिथांमोनाबो जोंनियाव बाहाय नुजाथिफैगोन। लोगोसे जोंनि गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादा जाबायदि 50 बोसोर बारबोबाय, बे 50 बोसोर बारनायाव सोर मा मावलांखो, सोर मा मावनो नागिरदोंमोन आरो बिथांमोनखौ जोङो मोनसे सन्मान होलायनो थाखाय जोङो बिथांमोनखौ मान बरायनो थाखाय जोङो लिंहरदों। बिथांमोनाबो नुजाथिफैगोन आरो जोंनि बे मावनाय दांनायखौ 50 बोसोराव जोङो हारि धोरोमारि मुगैयालासिनो खौसेयै माबायदि खामानि मावदोंमोन बे गासिबो बेरखांगोन होननानै जों मिजिंथिदों। बे सनाथि फोरबो, बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना मा आयदा हाबाफारिफोर लाफानाय जादों? जोङो गिबि गिबियावनो बर' थुनलाइ आफादखौ जोङो जेब्लानोखि जोङो खुंबोबाय थादोंमोन, जोङो आथिखालनि मुगाखौ नुनानै जोङो ओरैबायदि सानबाय, जोङो खालि खुंबाय थाबाल' जानाय नङा। बेखायनो जोङो कलेजनि आरो आथिखालनि हाइ स्कुलनि गथ'फोरखौ लानानै जोङो मोनसे सेमिनार खुंनो नागिरदों बर' रावनि गेजेराव। लोगोसेनो जोङो बेफोरखौ सामलायनो थाखाय आरो बिनि थाखायनो जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो एलोपेथी कलेजनिफ्रायबो जोङो हांख्रायदों आरो गुवाहाटि बुहुम फरायसालिनिफ्रायबो जोङो हांख्रायदों डक्टर अनिल सारखौ आरो लोगोसे जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ बाहाय हांख्रायदों जोङो। बिथांमोना नुजाथिफैगोन। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आफादगिरि बिथांखौबो जोङो बेयाव खावलायदों। बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव जाबायदि फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइयाव जिबायदि मोनथाय दङ आरो आथिखालाव जिबायदि गिज्रा जानो हमदों, बेफोरखौ बिथांमोनहा गावसिनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोना फोरमायलांगोन आरो जों बिथांमोननि फोरमायनायावनो बिनि ओनसोलनि गथ' गथायफ्रा मोजां जागोन होननानै जों मिजिंथिदों। बे हाबाफारिनि जि खामानि मावनाय दांनायफोर, बेयो आथिखालाव माबायदि जाफुंजोबनोसै ना बाखि दंबावो? आथिखालाव दा बुंनो थाङोब्ला जोंनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंहा 90% जाबाय आरो 1% दंबावो। दिनै मोनानि बिथोराव बे जागोन। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।